Di prasarong oray poroy ang itong furu Di prasarong oray poroy ang itong furu Tumsa klay na bagay korang reka Bubagra Bubagra Purni Utto Tuibandalni Boktopara Porom Boktopara wo 2 nong wato sing tini dur khaika kebang ma dibon jorawon nogo thangai sing lukurok bai malaika omo misrito jona bosati elaka aro thuruk tongo chini tiprasarok tongo o kamirok no nugoi jeng blaiken mokolni mukti klayo tabo o kami rok go tabo id bojaya ko lama kasawo ni himlai tonglai jau maximum borok no aro bolongo thangai robar dalai nukhung choli layo okpa kami otini phaika सरकार थांगो सरकार फायो हाइफेन अ कामिरक सलाइजागलिया जों तिनि फायै दादाक सिदाक मकल बाय फाय नुक फायका तिनि और फायमानजक फायका चिनि बरम गनां जक गीता देव बर्मा बरम गना जक बुद्धलक्ष्मी देव बर्मा न खबै गोबां मा चिनि अ आमसाइनि चिनि लिडार्स रक चिनि बिसि चेयरमैन जेकेल संतंगो चिनि अरन लिडार्स चिनि बिरु कुमार तंगो चिनि रवि तंगो जतन तैनो जों तिनि और गुरि लायखा काहाम रेस्पॉन्ड माखा जों तिनि और जतन नासिंलाय दङ 5 तारिखआव साबनो बुट होननानै होननाय जों बरक बाय कक सालायका जों जे वानसुगो बुबागेरा जे वानसुगमानि ककनो जों बरकनो फाय सापायका जों अ बुटो साबनो रिनाय रिया गामिनि बरकबो कन्भिन्स सुखा बरक ताबुखाय जे बुबागेरा जे सामानि अबरनो रिनाय और केबो तंको थांगिया कोनो पार्टीओ जॉइन खलाया ताबो और कासे कोइसु बिबन जागा बरक जे फुनुमानि अब जतन कनि और जों फाय तिनि खबर मान फायका ओ जे दनपुर केन्द्रव मैक्सिमम बरंग बिलुनिया उनकोनी उदयपुरनी यांगो निनी विश्रामगंजनी सरिलामनी गेकाय विशालगढ़नी 10 फाई और अब कुटुम पायो बंगले उकलग जे बरक किसा मिसा नुंगमानी अब लोकेलिया किंतु लोकेलनी बरक बरक इतंगिया तिनि सिंगबाय जे गुरने मैक्सिम जत्तन प्राय लोकेल अरनी हेका अरनी लुकुरंनी खाने कोंग जों साइमाखा खाख्लायो चिनि तिप्रा मथानि जे कग्न जों पिरनानि तिनि जों काहामखाय लुकुरक बाय नगो थांगै खेतव काम खाय तमा जागा मालायै लामाव मालायै जों तिनि और बरंनो ककपिरि माखा बुबागरान कग्न जों साइमाखा अमन बागै जों ब्लाय तंथक और पॉजिटिव और जों विरोधी रक ब्लायके फानुंनाय कारागनाय हिनां खाख्लायो ताबो चिनि बरम गनां जे गीता देव बर्मा किसा कक सानाय लायखन हामबाय मारो ताइ सारिनि जराव जों तिनिओ फाइलाइजाक और विशेषकै 23 दनपुर विधानसभा कन्स्टिट्यूशन तामनिके बसकांगो बाय इलेक्शन जे 5 तारिख सेप्टेम्बर बाय इलेक्शन अंगै तंगो ओ दनपुर विधानसभा कन्स्टिट्यूशन आबनो रगैनो जों तिनिओ और फाइलाइके विशेषकै परमभक्त पारा अब 2 नং वार्ड नि जों साइमानखा औरनि विशेषकै जों और माहायके तिनि दूर टु दूर जों चिनि तिप्रा मथा चिनि बुबागरानि वारियर संगै जों और फाइलाइजाक विशेषकै चिनि बरं गोनां चिनि सार रन्जित देव बर्मा एमएलए ताइ चिनि बरं गोनां जे गीता देव बर्मा ब सोशल एक्टिविस्ट ताइ तंगो चिनि औरनि चेयरमैन विशेषकै चिनि इजिकेल बाबू ताइ चिनि बीरमोहन ताइ जत और चिनि विशेषकै सरिलाम चिनि तिदारो डिस्ट्रिक्ट नि प्रेसिडेंट चिनि स्वप्न देव बर्मा ताइ मेम्बर चिनि सामली देव बर्मा अमाहिके जों जतनो तिनि बाक्सा खायै और जों दूर टु दूर जों खालायमानि बिसिंति नुकजाखा जों और विशेषकै चिनि तिप्रा मथा नि चिनि जे वारियर रक और नि जे बुटा रक बरक बेलेखेन बरक बरकनि बखाव संगजाक जों बरकनो साका बरक सामनो बरकनि जे बुटार बरक रोनाय बरक सामनो रोनाय बरक जथेष्ट बरक सनो कायसा तामनि सानाय बेलायखनो बरकनि जेते कक खानाय जों तंथका आबन बागि नों जे सोंमानि जे बरकनि कुनु कैंडिडेट सेकरै बरक सामने आरो दूर टु दूरा माहायके खालाय तंहनि हिमानि आबो जे ओ कक सानायनि आं साना मुसुंगो बसावो आरो कि बरकनि बुमाबु हान्दार नाय हिनि आबो हायकेसा पॉलिटिकल लैंग्वेज आबो बखरकसा माहायके ताम सानाय ब निजेबो साका एक समय आं तंमानि त्रिपुरा मथानि ब कायसा जुनाल बाइस चेयरमैन तंमानि रखनि साका आमा हेके ब आसके सिनि त्रिपुरा मथारंनो सिनि बुबाग्रानो बासके ब माने तला खिखलाय सामानि आबन खां बेलाय खेना बनबो आं कन्डेम खालायनि मुसुंगो तामनि हिमाले ब जे साका खक्सा फानसाया
অথচ বুবাগ্রানি জন বিবিন সাবতই বিন বসাই থুইপ্রো आंनि जिबो साइमाना बाफोर बुबाग्रानि रां बायसे बा मा हायके बिनि नुखुंनो ब संसा मानि ब तिनि अमा हायके बुबाग्रानि वारियर्स न अमा हायके ब खु खामि बा सामानि आउन बेलाय खेन आंबो न कन्डेम खायनो मोसोखौ आमबागै बरक सावो जे बरक सामनो बुरना बरारि कैंडिडेट दिया सामनो बुरनाय निसो जों चिनि अर चिनि तिपुरा मथानि वारियर्स दं जों बरनि थानि फायो सामनो बुर दिया जों बरनो जों सावो जों तामुखि चिनि जे ताबुनि जे पलिटिकल सिचुएशन तामो आबुनो जों बरनो सानाबागै जों फायलायजाक जथेस्थ अरनि जे चिनि तिपुरा मथानि वारियर्स बरक जथेस्थ बर एलार्ट बरक सामनो रनाय आबो बरक जथेस्थ बरक सिजाक एबें जों साख्लाय रजांनाय जे बसकां चिनि 5 तारिख दं खबले आबुनि सकांनो सामनो बुतनो रिया साख्लाय बरजांनाय चिनि तिपुरा मथानि जेता अकरा रं बिसिंतिखे गामबांनि अ जे अमा हायके जे ककसिल जानाय आं आबुनो सावो बेलेखान आं सेलंगो आं माहाय बररंनो ब निजे अमा हायके ब सारसा आरो आंनि लिडार सिं फायै अमा हायके बर बसाका अ दनपुर अब दन नायफो नुकमानि बेलेखान आं खाखांफासों थाइसिंगो कैसा लामा सेकरै खरकसा बरक बिरमुं कमलाकान्त मुरासिं ब बखा नां जे मुक्ति कलाय बसाका बिनि न करै बेलेखान वानामा सिंसा अमा हायके जों अ दनपुर एरियाव जों ताबुनो फाय नुक फायो आंबो अमसके माने आंनो सुनयाखा आंनि लाइबो अमा हायके नक दंमोनि तासिन बररक बेलेखान खाखामखा आमागि जोंतिनि बुबाग्रा ब नरक जे सामानि बुबाग्रानि जे दागि मुं बिसिंतै बा सागमानि हामक्राय फायनाय आबा हायरंनो जों बरंनो किसा जों सावैनाय बर खाबासा जाखा आबन बागिनो आं गोबां कक साना थांया बिसेसकै जों आं कबुंनामो जों नं मिडियान बिसिंतै अमा हायके सिनि तिपुरा मथा जे सिनि बुबाग्रानि वारियर संनो अमा हायके खु खामिया बाय नेक्स्ट तै सायातिखे अबा हाय जे साइ तंने रकना आं तामनि साने केचे वार्निं सेंग्रेना मुसुं बबाय हायके साका ब खरकसा तिप्रा जक बा तिप्रासा हामक्राय बर डेभलपमेन्ट ताम डेभलपमेन्ट बुको ताम डेभलपमेन्ट खबो तिप्रासा एरियाव कुन नक खुंसा सेकरै हिना लामा करै खेतोतै जों हारपेक साखाति माकिंका आबसे डेभलपमेन्ट फो बर हबो दन खलायना फो दन खलायना बोसोर बर दन खलायगा बुखके 5टा बोसोर दिनि बीजेपी गभर्नमेन्ट लाई थांका ताम खलायकासा ताम खलायका ताबो बको ताबो 6 मास बा 8 मास चलि दं 9 मास चलि दं ताम खलायका बर ताबो सुदु बुट मानन बागै सिमी अमा हायके बर रं थानि ताम सानाया केसा प्रलोभन हाय अमा हायके कक सावै बर जखन बुट माने थांगोन आफरके बर 5 मास सानाय फेगला खा खलायो आबन गोबां कक सान थांले आसंनो जों जतन हामबाय ओइ दिनै जों 28 तारिख आगस्ट 2023 दनपुर कन्स्टिट्युएन्सिनि बिसिङाव कलायनाय परम बक्तपारा 2 नम्बर वार्ड जों तिनियाव फायखा जथारिति जोंनि बिसिङाव दङ जोंनि बरम गोनां जोंनि सार रन्जित देबबर्मा जोंनि बिसिङाव दङ जोंनि बुखु गख्रा TWF नि सेन्ट्रेल सेक्रेटारि बुदुलखि देबबर्मा तेबो दङ याङो आनि बुखु सेमुलि सपना गाव जागानि चेयारमेन इजिकल दङ बिरमोहन जों दङ लोकाल जारा नाय दंनाय जोंनि तिप्रा मथनि लिडार्स दंबायो ओंखाय अर फायै जोंनि सार रन्जित साइथांका अब नांमानि कक कुबैको नायै अर फायै जों बेलकान खाखामका हायसि ओ एलाकारक ताबुफानो एकदम मध्यजुगि अवस्था आनडेभलप जों दिनै कायसे नक थांमानि हार पेक्तिरक मा थांका एमन अवस्था लामा बकरै नक किचिं मिचिक माने ताबुकनि इ जुगाव फानोसै बरनि कुनु डेभलपमेन्टनि कुनु चिन्ह जागा गरै आबाके जों नक फायका ओंखाय जों तो एज ए तिप्रा मथानि वारियर्स महाराजानि फलोवार्स हिसाबै जों फायो जागा जोंनि फाइमानि कायसानो उद्देश्य आबंखा जोंनि भोटार्स रक जाते कुनु पलिटिकल पार्टी बाय बायास खायजागे अंनातै जेहेतु बसकां 5 तारिख इलेक्शन नि दङ ओंखाय जों नायनायखा जोंनि ताबो रुलिं गभर्नमेन्ट स्टेट गभर्नमेन्ट जे दंनाय तिप्रा साबाय बेलायखानो प्रतारना खालाय दंखा जों बाय बेलायखानो ब कायसा फाइसलायमि हायङै दङ जोंनि तिप्रा मथानि जे दाबि 1 नम्बर तो ग्रेटर तिप्रालेण्ड आबनि अल्टारनेटिव जों ताबो जोंनि संविधान जे समाधान आबो जे सानै दंलायमानि कन्स्टिट्यूशनल सल्यूशन जे साइ दंलायमानि आबनो रुनानिति बो तालबाहाना जों सेंट्रल गभर्नमेन्ट अबनो सानाय दाक्ति के जोंनाबो रुनानिंथुं जोंनि महाराजा बाय जे चुक्तिं लायमानि आबो दाक्ति रुनानिंथुं काय जुदि रिया हंकाय जों मोचिन तिप्रा मथाबो कायसा मेजर रूल खाय दङ ताबो त्रिपुराव जों बोचिनि कायसा जोंनि फान जों तेबो फुनुगिरनाय के ओ जागा तो जों जोंनि भोटार्स दंनाबो साका बीजेपी गभर्नमेन्ट जों जेहेतु प्रतारना खालाय दङ नर विवेक बुट रदि ताकलाय साबन रनाकलाय साबो बायके रनाय
जों बरनि उपराव याकारखा बरनि विवेक जिनिस दङ ओंखाय इतिमध्ये তিনি তো 28 तारिख बसखां सालो तो तामुं साइमिया 5 तारिख जरते जो टाइम तंखबा जोंनि पार्टीनि गाइडलाइन दङ जोंनि पार्टीनि उपर महलते लिडार स्टक दंख जोंनि ओभारअल महाराजा दङ ओंखाय जोंनि सार रन्जित दङ তিনি जों बाय दङ न ओंखाय ओभारअल जोंनि इन्स्ट्राक्शन जथारिति फाइनाय ओ जागा थ्रु जों विलेज चेयरमैन याखाबो जों लोकल लिडार्सनि बिसिंति जे फाइनाय अबनो बरा फलो खाइदों जोंनि वार्कार्स दङ जोंनि सापोर्टार्स दङ जों अबनो मेसेज दङ जोंनि पार्टीनि तरफ থেকে যে ইনস্ট্রাকশন ফাইমানি बिफोर इलेक्शन अबनो मेनटेन खाइदि आ मेसेज नो जों दिनै रायलायनो बागै अर फाइलायो ओंखाय आसुनुसितु हामबाय।